दा लोगोफोर आं दैमायाव दुगैनो फैदो खासे बाबु दोङो आङो दाख्लैयो सिम्पु पेकेटसिम बायसिना गालांदों होद नोंसानाव दोनैदों दुगैनो फैदो दा जोङो दैमायाव पुथिमारि दैमा लोगोफोर दे बाबु साबुना लागोन लायाखै नै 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 साबोन लोगोफोर ओइयाव ना हमदो नै एसे जुम खालामना देखायनो र' नै बोरै खबरा बाबु मोजां ना दा मा खालामनो नायदो जों इयाव मा खालामनो नायदो साबोन जों दा दुगैनो नायदो दैमायाव लोगोफोर जों दुगैनायखौ एसे सम नायदो मबाइल दोनग्रा स्टेन्डबो गैया नै सेन्टेलावसो दोननायदां बोरायला सेन्टेलाव बेयाव एटिएमसै दुगैनि लोगोफोर दैमायाव दुगैनि नोंथांमोना दसे सम नायलांदो दै आं सला खुनाय जाबाय लोगोफोर नायबाय थादो दसे खम जों दुगैनायखौ लोगोफोर मोजां ना लोगोफोर खबरा माबोरै सोर सोर दंसोयो खबरफोरा बोरै खबरा मोजां ना गाज्रि जाखोलै लोगोफोरलै आं दा नै लोगोफोरनि सलाखौ सुग्रोनोसै साबोन नांगौबा नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो साबसक्राइब खालामबा आं बिनिफ्राय मोजां मोजां भिडिअ लाबोबाय हागोन लोगोफोर ओइ बाबुनि नामा साबसक्राइब लोगोफोर बागुरुम बागुरुम मोसादे हायलाला हुइलाला मोसादे गस्ला सुदों आं लोगोफोर आय तारा idin ya ayay habab mohor gesa sikela ma esi समायना लाइट तारा नांथाबाय तारा नांथाबायलै निनो नांदो
खाथियाव नांथारदों हा सानदुं नांथारदों आय आयै हाबा मा एसे गरम गरम गोजांखा दै लोगोफोर गरमसो जादों गरम गरम गरमसो एसे मोदोम होबाय साबोनदो हेभेल साबान लोगोफोर हेभेल साबानजों मोदोम होनाय जाबाय खामानि मावदोंमोन Patau ba naman? Guna seguna makan dalan. Ha? Kasi sana ya. Sudah na. Gosok subeng Subay. Mudun ke. Baik sinang guna mang. मबाइल हमग्राबो गैया जाबाय सेन्टेलाव दोननो गोनांसो साफा नुवाखै जानो हागौ केमेरा हमग्रा गैया जाहैबाय नालाय सोर सोर समायना सिख्ला नों आगै जा जा मेदानाय दखना गाननाय आगै समायना रमायना सिख्ला नाय
नास्र लाखो सामने बाथ्रा नोंसा बुंलायदो बेफोरखौ दिहुनफिननांगौ दैमा दंखलाव सुयोब्ला सानजौफुआव आयरना मैयाबासो बिराद साफा सुदों नांसलाखौ गाबोन गैया नै बाबुआ जोंनिया नैबे जोंनि पुथिमारि दैमा लोगोफोर स' आं नैयाव आथिं सुनायदो दुगैखांबाय थौ बाबु थौ नै बोरै लोगोफोर खबरफोरा माबोरै दं आं नै गस्लाखौ लानोसै मा होनदो ओइ बे निपिन ओइ दैमा बारदो लोगोफोर नै बन लाबोदो इयो खानायाबो नै बोरैबा सिनना लादो हाख्ल' ख्ल' नैबे बिबारखौ सिनाय जानांगौ लोगोफ्रा नै बिबार बेयो समायनाथार जोबोद नायनो मोजां वाह जोबोद धुला नै रानस्राव खोमसिहांबाय बेनिखाय एसे बोरैबा नुदोलै पिक्सारखौ माब्रै बाबु खबरा हा हाय एनसन हाय जारौमोन दे हाय सनाफोर हाय सनाफोर दे मा खबर दिनैनि खौराङा रादाब बिलाइया दिनै रादाबा मोजाङानो माब्रै जोंनि बडियाव माने माब्रै एमब्लुनि मोदोम नै नायला लोगो एमब्लु बेदरखौ जाखायो दै बा 1 केजिनि सायाव जायो बियो बिथांमोना बेदरखौ
बिराद ताकाना बुदिफोरा दाग्रा बायदि नाय आरो लहासोब्रा जानो हागोन लहा होननाया मोदोमा बेनो लोगोफोर दाग्रा बडि होननाया लहासोलै बुदिया माब्रै दं खानायफोराबो नै बोरैबा सोथारलै मोजां नङा मा जागोन हाख्लाबनांसिगोन आरो सायाव एसे ख्लाम ख्लाम नेटानो गैलालायलै नांथालायबाय दासो खान्थि दुगैनानै माब्रै मोजांब्रा हेलौ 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 दे हेल' हाय हाय हेलौ हेलौ हाय हाय ओइथि फान्थाव बागान दोङो नै ओइथि फान्थाव बागान फान्थाव फिथाइ जानो हागोन नै बर' खोनासं जानो हागौ इमलौनि बडि हारा गोजा हारा बेगंसोबा अन्थाइ महर अन्थाइ महर हारा बेगम अन्थाइ महर अन्थाइ महरसो अन्थाइ महरसो नामा फै साइकेल लायनोबालाय साइकेल लायनोबा साइकेल लाबोदों आंलाय हा लाबोआखै साइकेल लाबोआखैथ' फै होमबालाय दा आंबो थांगोन र' खारगौ फै हा इनोथ' फै जमा थांनो आंबो साइकेल लांगोन